खनसे आपल'ड होदोंमोन ना बैसागुनि बिनिनो दिनै पार्टि जानो थांनो सानदों लोगोफोर स' मोजां मोनलांबाय थायोबा आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरो लाइक होदो आरो साबसक्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुनो दाबाव लोगोफोर दा आं थांगासिनो नायलांबाय थादो दिनै लोगोफोरा थांजोबखांबाय गासिबो मा होनो दा जोंनि आदा सासे थांफानो नागिरदों दा बेखौ लिंना नायसै आं मानसिखौनो नुगोन हनै बैनो लोगोफोर माने आं हारसिं थांबादों नालाय नायलांबाय थादो मानसिया नैबेनो लंपेन्टसो गानदों हाफपेन्ट गानदों हनै जाफैबाय लोगोफोर नैबेनो नायलाय मोसौ दोस्लायनाय फैबाय लोगोफोर बेबो दामसेनि उनाव थांगोन बेखौ नेनो हाला आं मोजां मोनोबा नायलांबाय थादो लोगोफोर मोनथारसिगोन एकदम सोरो खाना जानो थांदों लोगोफोर खाना बेदर ओंखाम बेदरखौबो रानिमोन दे ओरैबायदि मजा जागोन एबारनिया नायलांबाय थादो लोगोफोर खालामा सौबाय नै थांगासिनो दं मोनबाय लोगोफोर मोनबाय इन्जय बेनो लोगोफोर मन्दिराव बे जोंनि आनैनि फिसाला आंनि आदायानो जायो बे माने दा दाउ आथिं जादों जोबोद गोथाव जोंना आदाया गोथावना दाउ आथिं जादों जोंनि आदाया गोथावमा माने सोरबा बेदर जाया नालाय अमा बेदर बेनिखायनो माने दाउ बेदर एसे लाबोनाय जादों एबार सारायाव थाव लुबाय बेनिफ्राय ओंखामा एसे दंबावोमोन संनो बेखौ संनानै मोनबाय दा बेनिफ्राय ओंखामफ्राबो नै मोनखांबाय गासै मोननानै दोनबायानो नै दाउखौ गां फुगासिनो दं दाउखौ मासे बुथारखांबाय जोंना आदाया एबार दाउ गोदाबाय लोगोफोर हालदैया खामग्रो नांगौ मामाखौ लाबो